हेलो राइस खुलुमबाय फिन खनसेबाव आं गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खुलुमग्रोनानै लाग्रोनाय जाबाय। आशा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आङो दायो बे समावहाय मन्दिरसिमहालागै माने खुलुमनो थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर। आं दायो रुमावबो फुजा होखांबाय आरोना लोगोफोर। दायो आङो कालि मन्दिरावहाय मेलायावहाय आङो फुजा हैनोसै आरोना लोगोफोर। नै आं गासैखौबो रेडि खालामजोबनानै लाखाबाय आरोना। आङो ओंखारलांनोसै आरोना दायो मन्दिरसिमहालागै। थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ अननानै नोंथांमोनाबो।